लांनो हायियावदि हास'ना गालांजोब्बाय आरोखि गासिबो खामानियाव गोनां गोनां बुस्थुफोरखौहाय। हेलौ रायजोफोर, नै दिनैहाय मोनसे गोदान जाथाय खोनानो मोनलायबाय। नै बे गिर्जा सिङाव, बियो बेप्टिस्ट गिर्जा दे, बेखौ बेखेवनाया बावाखै, फोथारनाया बावाखै। दा ओरैबायदि नोंथांमोना सिगांनिफ्रायनो खोनाबोबाय थादों, बबेबा बबेबा गिर्जा सान्दा खावनाय, दामग्रा देग्रा खावनाय, बेफोरो दिनैसिम सासेबो हमजायाखै। दा थिग नैबेबायदिनो नैबे गिर्जायावबो बिदिनो जादों। नोंथांमोननो दिन्थिहैनि फै। साफा नै खान्दा खुन्दा माने बेखौहाय लांनो ओरैबो मानसि थांलाय फैलाय जाबाय थायोना, मोनायावहाय लांनो सान्स मोनोहाय बेखौहाय हास'ना लांनो हास्लाबैनि खालामो आरो लोगो हाग्लिना गालांदों उनावहाय जायाला थांजायो मोनसे उनाव Endolnya di seluruh kursi panjang ngomongin kursi apa? Boleh bustu banget teman. Mana kaulah mesti langgung mesti, langgung apa mesti? Siapa mesti saya? Dia dan juga boleh juga. Boleh macam orang bijak aja ya. Orang mana kan? लांनो हायियावदि हास'ना गालांजोब्बाय आरोखि गासिबो खामानियाव गोनां गोनां बुस्थुफोरखौहाय। बेबायदि ओरैबायदि आरोखि सिखावफ्रा लांनो हायि मासेन साफा हास'ना गालांजोब्बाय। गैला साफा साबि होआखैमोन दा? होआखैयो साबि। साबि होआखैमोन? हास'ना गालांजोब्बाय। माने नै खिरखिखौ फांनो बावदोंमोन दां बिसोरो आन्दासाव। नै बिदि थालांदों जानांगौ, बेजों हाबदों। रडबो होआखैना नै, रड होनायमोनब्ला हाबनो हानाय नङामोन। साफा दा गैला। आसरितलै। आं हरखाबसो बेरायनो फैदोंमोन, ओमफ्राय दा लामायाव नुहुरनानै लेंहरनानैहाय खोन्थाबाय आरो रायजोफ्रा। बे गोजोनफुरि गोलैहैदां बेप्टिस्ट गिर्जा।
ओरैबायदि हिंसा मानसिफोर दंसैना बे गिर्जानि बुस्थुफोरखौलाय मानो खावनो नाजाबायो दे जोंनि मिसननिबो मा लांखावनो गोमाजोबदों बे साउन्ड बारायग्राया बेंटलने ओमफ्राय पाब्लिकसो खालामाखै जेबो होआखै जोंनिया नाथाय ओरैहाय गिर्जा आमथिखा एरिया ओरै खयला मैला एरिया खावबाय थानायखौहाय गोमाबाय थानायखौहाय नोंथांमोना खोनानो मोनबोखाबाय बेफोरबायदि मालायनि बुस्थु मालायनि धोन सम्पति खावबायनायखौ गोख्रोङैहाय नायबिजिरनानै हमनांगौ आरो जोबथेसालियावहाय दालि ओंख्रि जाहोनांगौ ना मा होनो रायजोफोर आंथ' ओरैनो फुद्रु ओरैहाय गामि बेरायनोसो फैदोंमोन ओमफ्राय दा थाग थिग लोगो मोननानै रायजोफ्रा खोन्थाबाय आरो बेनोसै रायजो नोंथांमोन भिडिअखौ शेयार खालाम नुदोंब्ला बे जाथाया थांनाय हरनि जाथायमोन आरो ओमफ्राय आं दा नै मैसो गुमनो फैबाय मैसो लावखारसो थाबाय आं बे जायगायावहाय औ ओरै देवस्रि बे आइ दैमा मैसो लावखार थाबायलां इउटुबावबो फैसा मोनजाया फेसबुकआवबो फैसा मोनजाया बेखायनो उफाय गैया मैसो लावखार थाफैबाय आं रायजोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ